जोङो एसेबाबो सहाय बिहरो नाथाय दिनैसिम थाइसेबो बेफोरबायदि घटना जानायाव जों सहाय मोनफेराखै। आं दिनैबो गोबां मानसिनाव फन हरदोंमोन जाहाथे बिथांमोनखौ जोङो मोजाङै मोजां गामिसिम दैथायहरनो हाबफिनो। गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनहा सिगां दहाय बेलारोम समावहाय बे भिडिअखौ ससे नुखांखाबाय। दा बिनि थ्रुयैनो जों फिन बे भिडिअखौ लाबोदों। जोङो दहाय भिडिअआवनो बुंखादोंमोन माने बिथांमोननि डिटेल्सखौ जोङो भिडिअनि थ्रुयै फिन खोन्थाहरगोन होननानै रायजो राजाफोरनिसिम। दा बे जाथायाथ' नोंथांमोनहा एसेब्लाबो खोनाखाबाय। जाथाया ओरै जादोंमोन, बेंगलर मेजेस्टिकनिफ्राय बिथांमोनखौ तामिलनाडुसिम खामानि मावनो होननानै माखासे तामिलियान्सफोरा बिथांमोनखौ हुसुरसिम लानानै थांदों। हुसुर बेनिफ्राय हुसुर कृष्णागिरिसिम बिथांमोनखौ लानानै थांदों। बेनिफ्राय बेवहाय लांनानै बिथांमोनहा खामानि होनो होननानै लांनानै बे कृष्णागिरि होननाय जायगायावहाय बिथांमोनखौ खामानि मावनो लांनाया बिथांमोनखौ गोबां देहायारि खस्थ' एबा साजा बुख्रुब सुख्रुब खालामहैदों। बिनिफ्राय बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामहोनानै न'खरनिफ्राय सासेयाव 20,000 न'खरनिफ्राय रां बिहरहोदों आरो बिथांमोनहा न'खरनिफ्राय गासैबो रांखौ हरनो गोनां जादों। बिनिफ्राय रां हरनानैसो बिथांमोनहा गबोदों। जाय बिथांमोनहा रांखौ डिले खालामदों हरनायाव बिथांमोनहा साजाखौ गोबांसिन मोननाय जादों। दा बेवहाय बिथांमोनहा 8 जनमोन 8 जनमोन। दा बेवहाय दा बाहाय 7 मेम्बार्सफोरल' दंसै बिथांमोनहा। सासेखौ बिब'आ लानानै थांबाय, हुसुरावनो थाखायो बिथां जिरेन हाज'वारि, बेखौ बिब'आ लानानै थांबाय। बिथाङा गसाइगावनिमोन। दा बिब' दंखायो हिसाबै बिब'आ जोंजों मोजाङै सावरायनानै लानानै थांनायखाय जोङो बिथांखौ बिब'नि आखायाव गथायहरबाय। दा नैबे बिथांमोनहा जे जोंजों लोगोसे दङ, जों बिथांमोनखौ गाबोनहाय ट्रेनजों न'सिम दैथायहरनाय जासिगोन। जोङो बिथांमोननि सायावहाय जोङो बिथांमोनखौ लानानै न'खरजों लोगोसे गुवारै सावरायनानै जोङो डिसिसन लाबाय। माने बिथांमोनहा दा न'आवनो थांसिगोन होननानै आरो न'खरनिफ्राय लेंहरनायलाय जोङो बिथांमोनखौ न'सिम गाबोनहाय ट्रेनजों दैथायहरनाय जासिगोन। आरो बिथांमोनहा गोबां आघात मोननाय जादों। साब्रैया गोबांसिन आघात मोनदोंमोन। दा बिथांमोनखौ जोङो ट्रिटमेन्टबो होबाय। बिनिफ्राय दा जोङो बिथांमोननि खुगानिफ्रायनो गावसिनि मुंफोरखौहाय सासे सासे सोंनानै लागोन। दा बिथांमोनहा गावसिनि मुंफोरखौ फारियै खोन्थालांसिगोन। जेरैनो बुं फंबाय, नोङो नोंथांनि मुं आरो नोंनि गामि, बेनिफ्राय नोंसोर मा जायामोन, बबे जायगायाव, बेखौ दे सर्टलि खोन्थाहर गुसुङै। आंनि नामाथ' बानजाय इस्लारि, गामिया फाथाबारि सुदेमहारा बुङो। चिरांनि ना? औ, जोंनि डिस्ट्रिक्टआ चिराङानो। बेनिफ्राय जाथायाथ' मा होनो, जों खामानि मावनो फैदों। खामानि मावनो फैनानैहाय दानिया लांखादों जोंखौहाय दस्रा जायगायावहाय। ओमफ्राय लांखानानैहाय न' सिङावहाय जोबनानैसो बुग्लिदों आरो जोंखौ थिगखौनो बुग्लिदों। ओमफ्राय 20,000 फैसा दाबिनानै होदों। आरो जोंहाय एसे एनै मबाइल एरि दङ, बेखौहाय सेस खालामना लाबोजोबदों। मा होनो, रावनोबो फन खालामनो मोनखायाखै जोङो। दा आं बुङो, मा होनो, बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशनखौहाय जोंखौहाय एसेब्लाबो मदद होबाय। जोंखौहाय बिदिनो गोदाव सोराव जों मिजिटाव थादोंमोन, बिनि थाखाय जोंखौहाय लायदों बिसोरो। बिसोरनि थाखाय आं रोजा साबायखर होयो। गसंना दे, जिरायनो। आंनि मुङा मान्द्रेस बसुमतारी, आमथेखा बिटिनि सालबारिनि। आं गिबियाव फैदोंमोन आङो, माने आगष्टनि 14 थारिखआव आं ओंखारबोदोंमोन। दिनैसिमाव 5 मासआनो जाबाय। ओजोंहाय आङो कलापुर डिस्ट्रिक्टआवबो आं खामानि मावदोंमोन, माबायावहाय सिनि फेक्ट'रियावहाय। ओमफ्राय दा बे सिनि फेक्ट'रियाव मावबाय थानाय समाव सासे मानसिया कन्टेक्ट हरनानै दिनावहाय 700 मोनगोन, जानाय लोंनाय फ्रि, जानाय लोंनाय उन्दुनाय फ्रि मोनगोन होननायखाय आं बे खामानिखौ नागारनानै फैनानैहाय दा आङो बेंगलर मेजेस्टिकआव फैनानै फन खालामबावदोंमोन। फन खालामनानै दानिया हुसुरनि मालिकआ बुंहरबाय, माने नोंसोरो फैदो, आं गारि भाराखौ हरनायसै। गारि भाराखौबो हरदों हरनायालाय। गारि भारा बिनि हरनायजों गाखोलांबाय। गाखोलांनानै हुसुराव ओंखारबाय।
हुसुराव ओंखारनानै दाने आरोबाव जोंखौहाय हुसुर प्लेटफर्मनिफ्राय आरोबाव मारुति बेहेनजों जोंखौहाय लांबाय 8 जनखौबो लांनानै दाने महाय खामानि महाय मा मोनसे गुन्दानि गेंआवसो जोंखौ सोहैबाय। गुन्दानि गेंआव सोहैनानै दाने जोंनाव स्टेटमेन्ट लाबाय माबेबायदि मानसिया नोंसोरखौ माबेबायदि नाम्बारजों कन्टेक्ट खालामदोंमोन बे नाम्बाराव बु खना बु न'आवहाय दुवार फांथेनानै बिदि बुंबाय। ओमफ्राय दाने बिदि बुंनानैहाय जों कन्टेक्ट खालामबाय। कन्टेक्टआबो गावसिनिखा कन्टेक्ट नाम्बारा बुनोल' थुमफ्लादों फनखौ। ओमफ्राय दाने बिदि माबानानै फंनैसो बिदि बे नाम्बाराव बु होनना बुंनायाखौ बुबाय थानाय समावनो खनसे सबागासिनो सबाखाबाय। सबानानैहाय दाने गिर 9 जनसो जोहोलावफोर हाबनानै 9 जनसो गुन्दामिफ्रा हाबनानै जोंखौ जोरला सौला सौख्रेबलि खालामनानैहाय थाखा फैसा बेसेबां दं सिकिं खालामनानै लाजोबनानैहाय दाने आरोबाव सौग्ला गाग्लि गाग्ला खालामनानै फज'नानै आरो नोंसोरो न'आव 20,000 सासेयाव 20,000 बिहरनाब्ला दानो नोंसोरखौ जों मार्डार खालामजोबनायसै नै होननानै बुंनायाव जों हालाय हाफाय न'खरनि बिसि फिसानायाव माने जोङो जर जुलुमै खावलायहरनानै न'खरनि बिसि फिसानाव बिहरनानै बिसोरनो बे 20,000 सासेयाव बेखौ जोङो 8 जनबो बिसिनि आखायाव गथायजोबनांदों। फैसा सोहरनायनि सिगाङावनो जोंखौ ओरैबायदि थैनाय बायदि बुदों, थैनाय बायदि गाग्लिदों, थैनाय बायदि गोदनाव गाथेदों। बेखायनो आङो ओरैबायदि बुंनो सानदों जोंनि गासै जोहोलाव सिख्लाफोर आरो जोंनि बर' जाथिखौ मथा मथि गोजाननिफ्राय कन्टेक्टल' हरनानै आंनाव बिदि खामानि दं, मोजां खामानि दं, गोबाङैनो मासाव थाखा मोनगोन 20,000 25,000 मोनगोन होननायाखौ फोथायालाबानो जिन्दागियावबो कन्टेक्टजोंल' गोजान जायगायावहाय दाथां। आरो जुदि थांबायला जों जेरै दुखु सैनांदों, जों जेरै दोहोन खहा जादों, जों जेरैहाय 20,000 गाहाम थाखा होनांदों बेबायदि जागोन नोंथांमोन। बेखायनो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ आं खावलायो कन्टेक्ट नाम्बारजोंल' गोजान जायगायावहाय दाथां। सोरबा सासे नोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव मावखानाय कम्पानिब्ला मावहैनो हागोन, खिन्थु रावबो गैथारियावहाय कन्टेक्टल'जों मबाइल नाम्बारल'जों जिन्दागियावबो दाथां। आं भारा हरगोन नोंसोर फैबाय था होनबाबो दाथां। बेखायनो आङो आखाइ खबजबनानै खावलायो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ बिदेशआव फैयोब्ला बेबायदि कन्टेक्ट नाम्बारजोंल' जिन्दागि दाथां, जिबनाव दाथां। अननानै गाव गावनि जिबनखौ अन, गाव गावनि न'खरखौ अन। रायजो राजाफोर आंनि बुंनांगौआ दा एसेनोसै, गोजोन्थों। हामबायसै। थारमाने आंनि बुंनांगौआवथ' एसेबांमानि गोलाव नङा, बुंनांगौआथ' बुंजोबखाबायानो, जोंनिया नै आमायानो बुंजोबखाबाय। दा जाथायाथ' नंगौ जालांबाय, जों गोबाङानो जाथाय जालांबाय। दा नैबे बर' मा होनोमोनलाय बेंगलर बड' वेलफेयार ससाइटि एस'सिएशननि माबा अननायाव जोङो दा मोजाङै मोजां जोंखौहाय बिसोरो पिकआप खालामनानै लाबोबाय। मेजेस्टिकनिफ्राय जोंखौहाय बिसोरो जोथोन लाबोबाय। जोंनि थाखायनो बिराद खस्थ'बो मोनबाय बिसोरो, माने जोंखौहाय बिराद बिदिनो दाव खालामनानै गारि मथरफोरजों जोंखौ ग्रिम थांनानै लायबाय, कन्टेक्ट खालामनानै लाबोबाय। दा नैबे जोंनि माबा बड'लेण्ड गेस्ट हाउस माबा बेवहाय दोनफैबाय। मोजाङै मोजां जोङो जानाय मानाय होफैबाय, जोंखौ दा मोजाङै दोनबाय। बिदिनो नै जोमनाय सिफोरबो जों मोनबोआखैमोन, दा बेफोरखौ जोङो लाबोनानै जगायना गथायना होफैबाय। हाजासे हामबाय होयो दा बावनि बिथांफोरखौ, दा मोजाङै मोजां जोंखौहाय जाहोनायनि थाखाय। दा आंथ' मा बुंबावनो, जानायाथ' जाखाबाय, गासिबो जाथाया जोंनि सायाव जाखाबाय, गासिबो आघात जाजोबखाबाय। जोंनाव दा जेबो गैखाया। दा जोङो गाबोन अखानायब्ला जोंखौहाय मोजाङै मोजां बिसोरखौहाय दैथायहरबावगोन होननानै आङो आसा खालामो, जाहाथे जों मोजाङै मोजां न'आव सहैफिनो। दा आंनि बुंनांगौआ बेनोसै। नेक्स्ट नामफोरखौ खोन्थालांदो। नोंना मा नाममोन नोंना? आंनि नामाथ' रयेल इस्लारि। आं फंनैसो बिबुंथि लाखिहरनो एबा खावलायहरनो सानदों रायजोफोरनिसिम। दा आङो सोलिफुबाय थानाय समावहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि प्लास आङो सासे इउटुबार बायदियानो। नोंथांमोन आंहा इउटुब चेनेलबो दं। बेनिखायनो आङो खावलायनो सानदों जे इउटुबार लोगो नोंथांमोनखौ नोंथांमोनहा जाहाथे बेफोरबायदि जाथायफोरखौ आद्रा खिद्रा जाथायखौ गुदिनिफ्राय जोबजासिम मा जादों जाया मिथिया हुसिया ससियेल मिडियाफोराव शेयार दा खालाम अननानै। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननिनो थ्रुयैहाय मैयाहाय
भिडिअ फैदोंमोन इउटुबावहाय बेखौ जों साबजानाय मोनाखै मानो होननानै बुङोब्ला जाथायखौ मिथिग्रोनांगोन मा जादों जायाखै माबोरैहाय हेल्प खालामगोन बेनि फारसे सिन्था खालामग्रोनांगोन जोङो बिनि उनावसो जोङो बेफोरखौ ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनो हायो एबा खालामनांगौ दा सिगांग्रो भिडिअ मोनबानो जोङो हांखुर जालायनाय ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय बेफोरबायदिया साबजानाय मोनाखै जोङो आरो आङो गोख्रोङै खावलायहरनो सानदों जोंनि जे BBWA आफादनि जे जोंनि आफादगिरिनि मबाइल नाम्बारखौ सासे इउटुबारा बेफोरबायदि स्क्रिनाव डिसप्लेयाव होनो मोननाय मोन्थाय गैयामोन जोंनि उइदाउट पारमिसन जों बेखौ जोबोद दुखु मोनदों बिथांनि मुंखौ आं लालिया अब्लाबो बिथाङा बुजिनानै लाबानो जाबाय नेक्स्ट टाइम बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव जाहाथे जोंनि गेजेरावहाय मालाबाफोर स्केम सोलिया गोबां स्केमफोर सोलिगासिनो दं बेफोर बायदि जाथायखौ लानानै थगायनानै जाग्राफोर स्केमारफोर दं जेरावहाय जोंनावहाय आसामावनो दङ दिनै बेफोरबायदिया आरो दिनैबो जोंनाव फिन मोनसे कल फैबावदोंमोन दा बेनिखायनो आङो गासै इउटुबार लोगो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय जाहाथे मोनफ्रोमबो जाथायखौ नायबिजिरग्रो बिनि उनावहाय नोंथांमोनहा आपल'ड खालामनो गोसो आपल'ड खालाम आरो हायोब्ला नोंथांमोनहाबो हेफाजाब हो जेरै जों दा जोंनि BBWA आफादा हेफाजाब होदों भिडिअल' बानायनानै जाया नोंथांमोन मानसिखौ थोंजोङै हेफाजाब होनायासो मोनसे मोजां हाबा मावनाय आं सानो आरो दा अब्ला जोबथायाव जोङो जोंनि BBWA आफादनि स्पर्ट्स सेक्रेटारि बिथांखौबो फंनैसो रायजोफोरनिसिम मोनसे मेसेज हरनो थाखाय खावलायदों जोंनि भिडिअआ गोलावब्लाबो नोंथांमोनहा नायलांगोन होननानै जों मिजिंथियो सार खुलुमबाय आंनि मुङा सुनिल बसुमतारी आङो BBWA नि गाहाय स्पर्ट्स सेक्रेटारि आङो बेखौनो मेसेज हरनो नागिरदों दि रायजोफोरनिसिम जोंनि बर' रायजो राजासिम जाहाथे बेफोरबायदि गुबुन हालामायाव खामानि मावनो फैयोबा जाहाथे मोजाङै परामर्श लानानै फैयो जि कम्पानिफ्राव मोजां बेफोरावहाय परामर्श लानानै फैयो जाहाथे सिनाखि दङ सिगाङाव गुबुनाव गिबियाव जिथुनिखि मावनानै थांखांनाय बेफोरबायदि मोजां डिटेलखौ लानानै फैयो जाहाथे बिदि मानसिफोरनिफ्राय बिदि कन्टेक्ट नाम्बार खालामलायनानै थांनाङा जाहाथे नै बिथांमोनहा जेरैबायदि किडनेप खालामजादों बेफोरबायदि घटनाया दा जाथों बेखौनो आं मेसेज हरनो सानोदि नोंथांमोननिसिम एसे सांग्रां जा मानो होनबा बे बिदेशाव गोबां बेफोरबायदि लुटपाट खालामनानै फैसा थगायनानै जानायनि बेफोरबायदि मानसि दङ गाज्रि मानसि दङ बेनिखायनो सांग्रांथि जायो बेफोरबायदिनिफ्राय गोजान जायो जाहाथे बेफोरबायदि एक्सिडेन्टआ जाया आं बेखौनो आं खावलायहरो बर' रायजो राजानिसिम गोजोन्थों रायजोफोर जों दिनै बेखिनियावनो जोंनि बे दिनैनि सुंद' मेल एबा दिनैनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर थेंक इउ